जाला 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 जेबो जाला 왜자 न'आव थानानै गुन्दै गैला साननायफोराबो जालाबा ओरैनो थानाबो जालाबा I am going to बेखायनो फुजा मेलायावसो दखान हैनोसै जेबो जामारलाथ' ओरैनो थाबाय थानानै जागोन नामा आथ' साला बे खुसिंग्रा मोनायाव गाबबाय थायोना खोनासंबा आरो साला दै लुबा फैबावासो नोंखौ जावखुजोबगोन आं आरो सावजाना बाथोन जागोनलां मोनबाथाय नै आइ थुनथुलि थङालि मा जाखो नों दासिमबो खिन्थायाखै दाख्लै मानो दावराव जाना फैया ओजोंहाय बिसोरनि खायसे मानसिया थिग नङालै आयै मिन्थिबाय सानमोनना मालायनि थिग नंनाय नङि बेबायदि समाव नोंहालाय मानो बेबायदि नांजाबोनांगौ आयै नोंबो एक नाम्बारलै मिन्थिबाय गावनि बिमायंखौ बिदि बुङो मोनथिबा रायजागोनहाय नों फैदोंलाय आंखौ रायनो गावखौनो उल्टा रायफिनगोन आं गावहाथ' दायबो दंखायोसो आयै हामानो बिदि फालाय नोंहाय एबारथ' सानमोननि फेमिलिफोराबो नोंखौ गाज्रि मोनबाय थासिगोन ना नै आइ थां मालाबा निमा बिना फैफिनथां दे बिदि हामा मालायजों नांलाय खमलाय बिदि माबा गाज्रि माबा खालामलायनो अबाव गाज्रिलाय खोब मोजां खालामदों बायदि मोनदों नों बिसोरखौ हाथरखिखौ होखारहरदों बिसोरो मा नोंलाय मा सानदों आयौ आंखौ सैमा फाग्लि हरजानाय जे आं गोसोबानो जायजों बिजों नांलायलाबायनो नङा होखारदों माने आइ मानसिफोरनि खोथा लानानै बिसिनि आबै आबौआ जोबोद गाज्रि खालामदों हाथरखिनि सायाव मिन्थिबाय बेखायनोसो थुनथुलिजों जावबो जादों बिसोरो माथो गियां बिसोरखौ आंथ' आं निमा बिनो बिया आयै थेवबो नानि दे होमबा जोंबो थांथ'नोसै दे थाथ'लायदो नायलाय आमसाय मादै गावसा ओरैनो फैनायल'सो जाबाय ओंखामबो जादियासै नुबाय फिसाजोआ मा बुंदों आयै आमसायथ' आं नोंखौ बुंखादोंमोन मालाबा फैयोबा फन खालामग्रो ओमफ्राय आङो जगार खालामना दोनगोन गावसा आमसाय हरखाबैसो फैयो माबा इलिसा नोमादैयाबो बुंबाय जों बिथिंजायनो थांखानांगौबा नानिमोनावबो हाबबोनोसै बेखायनो हरखाबै दसे फैब्रबनाय जाबाय जों हा फिसाजोनि न'आवलाय फैब्रब थांब्रब माथो जाखो नङा होमबा नायलाय मादै आं थेवबो ना आंहाबोथ' गोसो जायो नोंसोरखौ मोजाङै ओंखाम दै जाहोहरनो मालाबा बोथिसे मोजाङै जमायैनो ओंखाम जानो नाथाय नङा गावसा फैनोनो थाङा दालाय माथोबाव नै जोंहा फिसौआबो फैगौ जोंहा फिसौ आबौ सनायाबो फैगासिनो बा आबै सना बाब एमि आंहाथ' माला नुगोनसो जाबायहाय फिसौ गोदाननि मोखांखौ बेनोथ' मालाबानो बिबैबो जाबावसिगोनसो जोङो नाजि नङाबा जागोन दे जागोन फिसौजो नङाबा फिसौलानि मोखांखौलाय नुखासिगोन आमसायथ' जामायजोखौबो लोगो मोनासै जोङो दसेनो फैब्रबनाय जाबाय खिन्थायालासे आमसायथ' दसे नेबाय हामाथो फैयासैनो आइ बेनोथ' हा लोगो मोनलांबालाय हामगौमोन ने एमि थ' जुदि नाथाय जोंहाबो थांनांसिगोन नानि अबावलाय बेखौ खिन्थाहरखायाबा लोगोखौनो मोनखाया आयै मानसियानो बहा बहादि थाङो गावसो मोनथिसिगौ दिवानियानो लाजाया आइया मादै आयै एखनबाथ' रागासो जोंखांनो ओंखारो आङो बेफोरबायदि हालोदावबो एखनबा हायाबाबो मावनांगौ जायो उफाय गैया आयौ एसेबो हेल्प खालामना होआ होमबा नानि मादै बेफोरबायदि हालोदावलाय एसे मोजाङै जोथोनैसो थानांगौ जेन'बा मावनायाथ' दे बिदिनो मावबायानो थेवबो बांद्राय मावनाया थिग नङाना आइ हायैफोरखौथ' हाबे जामायजों एसे हेल्प खालामनो हायोना नोंहाबो नै सफैथारगौ नानि बेफोरबायदिबाथ' आइ हजों जोंनावनो न'आव थांनाया मोजां जागौमोन ना माथो खालामबावनो आरो आयै खाफालानो बेनोसै आंना दा आंनिबो गोरोन्थि जाबायना आयै सिगाङाव सानो रोङालासे डाइरेक्ट फैबाय दे नानि जायखिजाया मोजाङै था आरोलाय जावैसोआलाय माला फैगोन दाख्लैहाय फन हरदोंमोन आङो हामाथो फुजायाव फैगोन बायदि बुंदोंमोन मानसिया आयै फैयोना मायो फैनोलाय बुंदोंमोन दे जावैसोआबो सम मथे सफैथोंसै गावनि फिसानि महरखौ नायनांगोन ना बेबो मादै समावलाय सफैगोन बायदिखौनो होनदोंमोन आरो दे आइ मोजां था दे आरो माबाफोर बांद्राय उसुबिदा मोनबा जोंखौ खबर हरबानो जाबाय जों नांगौबा हजों न'आवनो लांगोन दे एमि हाबायावहाय बिखुनजोआबो बारा जेबो मोनथियाबा आइयालाय जेबोखौनो नांजाफेयाखै आंखौ ओरैनो नामावल' बिहामजो बायदि मोनबाय आङो दाथ' आरो उफाय गैला नानि मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंबो जावैसो मिजिंजोंनो संसार जानो फैखाबाय जेला एसे एनैखौ सहायखानांसिगोन मिन्थिबाय नानि दे जामायजोआबो देनां हा फिसौनि मोखांखौ नुबा मोजां जालांबायगोन खोमा दे अब्ला नानि जों थांथ'नोसै दे आरो माबा नों दा सानाबो फैनो बुंबाय थादों मालाबा फैया बे
जागोन दे हाथरखिखौ लानानै फैनो खोन्था मादै फैयोब्ला बिहाबो मा बुंबावनो खुनुरुखुमसो दंसाबो सिबाय संसारानो बोरै जालांगोनथाय बुंनोनो हालाहाय आरोथ' आगै मैया थांनायनिफ्रायनो खेबसेबो बिनि मोखाङाव मिनिनायखौ बा खुसिखौनो नुवासै आं मादै दे लासै लासैनो बावगारजोबथोंसै गासैबो जाथायखौ जिउआवल' मोजाङै मोजां थांना थानो हाथोंसै गथ'आ दे जोंबो ओंखारनोसै दे नानि लेटबो जानोसै नै नोमथिया दा फन हरबाय थागोनसो बे दे मादै होमबालाय फन हरदे आइ माबाफोर उसुबिदा जायोबा आथ' नै समाबो जानोसै ना नोंनाबो आंनो फैगोन दे आइ नों खबरल' हर दे आइ जागोन नों बहाबा थांनो ओंखारदों दसे बायराव थांना फैनोमोनलै आङो बायराव माने है सासे लोगोनाव थांना फैनोमोनलै आङो दे होमबालाय आमफ्रायथ' आरोबा माथो दिनै सेन मोदोमफबजोबदों मानसियानो सेन मोदोमनाय माने फुनलाबायदोंमोनलै आङो गोदानमोन ना दे मोजाङानो मोदोमदों नंगौना नोंनोबो होमबा मोनसे बायना लाबोगोनलै आङो नांलाया दे आंनोलाय मानो ओमफ्रायथ' आं हाथरखि नोंखौलाय मा थगायनो आं हजों थुनथुलि मोनावसो थांनो नागिरदोंमोनलै आङो थांदो माथो जाखो न' थांबानो जाबाय औ माने मोनसे जिनिस हैनो सानदोंमोनलां मानि बेवाइफोर फुजानि फुजानिथ' नङा जेन'बा माबा मोनसे लादोंमोनलै आङो जायखिया दे होमबालाय थांना फैदो नों हारसिं दसे थाथ'गोन ना नोंबो थांफानोमोन थाङा आंलाय मा खालामैनो थांथ'ला दे आरोथ' नोंनिसो लोगो नोंसोरो दसे सम बेरायहैदो ओरैनो फुजानि दाथ' फुजा बोथोरसै ना बेरायहैबानो जाबाय दे बेवाइफोर नङालै बेराया माबा ओरैनोसो माने दसे थांना फैनो सानदोंमोन आङो जेबो नङा दे थां अके होमबा ओमफ्राय आबै सोंबाना बायरावल' अबेबा थांदों दे मा जागोन दे जेबो नङा आं बुंगोन थेंक्सलै हाथरखि होमबा आं थांथ'नोसै ना दे थां ओमफ्राय दा फैबा माबाफोर लाबोफानो आङो मा लाबोनो देनाय बुंनाय मा लाबोनो बेवाइफोर नांथ'ला नामा बेफोरबायदि जेबो ओरैनोबाबो गोसो गैथ'आ आङो दे हाथरखि नों गोसोखौ बेबायदि दुखु दोनबाय थानाङालै मिन्थिबाय ओमफ्रायथ' नांगौबा एसे गोसोफ्रा मोजां मोनथों साननैसो थाना बायराव बेरायहैगोन ना नाङालै बेवाइफोर आं जेरावबो थांनोबो गोसो जायाखै जेबो खालामथ'नोबो गोसो जायाखै आं न'आवनो थागोन दे अके आबै दंना आबैजों थाथ'बानो जाबाय दे दे दा ओमफ्राय नों बरिं मोनगोन आं गैयाबा मोना मानो मोननो बेवाइफोर नों थांदो दे जेबो साननाङा आंखौ दे होमबालाय हाथरखि ओमफ्राय उनाव बुंसै खोमालै बाय बाय थांथ'नोसै दे जेब्लायबो हेपिल' थादे आरो थांनाय समफोरखौबो लासै लासै बावलांगोन दे जेबो साननाङा नायनोसै बेवाइफोर मा जायो जिउआलाय माथो बुंबावनो ओमफ्राय नोंहा इलिसा सिसनाव थांनो होननाया बेनोथ'लै थांथ' सानदोंमोन मिजिङाबो माथो दाबो सफैया बेफोरबायदि समाव मिजिङा थायोब्ला मोजां जागौमोन आरो दा फन हरनोसै र' आं खेबसे ओमफ्रायथ' बिमाय जासिगोन औथ' आरोलै माब्लानिफ्रायनो बे समखौ माब्लाबा नेना दंखायोमोन आङो साननायाबो जाफुंमारसिगोन ना मोजां जाबाय दे आयु दखानखौथ' नायना फैखाबायलै आङो बा एबार थुनथुलिया जुलाफि दखान जेबावसिगोन माथो बेलाय लाजिना लाब गैया सिख्लाबालाय माथो जाखो आंनालाय फुजा बोथोर होन बा बैसागु बोथोरानो होन बेफोरबायदि दखान होनानै जाबोग्राखा आङो माथो होनबावनो आरो बाबजे ओमफ्रायो जुलाफियाथ' एसे पारफेक्ट जाथारामोन थेवबो न'आवनो ट्राइ खालामबाय थागोन आं एसे सेल जाबानो जाबाय र' नङाबा बोरै जागोन ओमफ्राय आंहालाय सोरखौ आखाइ हमै फुजा नायबावनोब्रा सिनेमा नायबावनो बाराबा बे सानखौनो लिंहरनांगोनलै आसोलखौ बेनाथ' गोदोसो गार्लफ्रेन्ड दंमोन ना दाथ' गैखाया बे रावबो नाथाय मालायनि गोसोनि खोथाखौ बोरै मोनथिलायखो ओमफ्राय बे थ'यैना आंनि बयफ्रेन्ड होमबाबो बेखौनो बयफ्रेन्डसो होननानै थगायबावगोन आं लोगोफोरखौबो नोंलाय मा मोनथिनब्रा सानांखौबो आखाइ हमै बेरायगोन जोंहा फुजायाव बोरैबा गोसोफ्रांबा आङो थाथाथ नङा अब्ला आं मा खालामनो नैयासो थुनथुलिया दानो गोसो थोनायनि लैथोआव गब'आ माथो आंहा मोनसे ड्रिम दंब्रा सिमां आरोना बेफोर फुरा जायाखैना दाबो
ओमफ्रायसो माबा मोनसे सानगोन आं आरोथ' सोरबाफोर आंखौ गोसथोनानै दंबाबो जेबो नङा दे देनां बिनि फिसाला फिसाजोफोरखौ लेंहरगोन आंनि हाबायाव माबायदि खदाल आदै बायदि दिन्थिबाय थाखो आयै आइसना आंनि सिख्ला दोननाय नायनो हा नों दिनै दख'ना गानलायथारबाय नुदों आइ थुनथुलि हाबेसे समायो दख'ना गानबोला समायना रमायना नुयो नुनाय नुयिजों जेबो खोथा गैयालै आंना आंथ' खालि बिजनेसनि खोथा सानो आयै बिजनेस दा जाम्बि एबारसो नोंखौ नुब्ला फसायसिगोन आइ सोरबाफोर बिहामजो लांनोब्लाबो होमबाबोथ' आं थांखायानो बायो नोंजों थाबाय थागोन आं नोंखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन आं आरो आंखौ लांनोब्लाना आं थाङा गावखौनो लाबोगोन बुंखाबायना हाबिदिजोंलाय बोरै जानोसै हासोर फैनांगौ जाखो दे आइ दंब्रा सोरबा नङा सोरबा सासे मोनखागोन बे हा मोनब्लाथ' मोजांहाय आइ आरो बेबो जोंनाव थाफैबावब्लाथ' जि अनसिगोनहाय आङो बा माथोलाय आंनि थुनथु सनाखौ दिनै जोबोद मोजां नुखादोंलै आयै एसे गिदिर बुहुमावनो मोना जाबाय थुनथुलि आरे सान नों औ फैनो मोनामोन नामा बिदि नङा मा बेवाइफोरा थुनथुलिखौसो फसायो नामासै मानोबा बिदि मोनबाय थायो आङो दाथ' नंगौना नङा गावसोरसो मिन्थिसिगौ सिगांहायबो बेसोरा सासेजों थगायजाबाय बेवाइफोरा एबार थार मोजां मोननायखौनो मोनबा हामगौ आरोथ' थुनथुलिजोंबो समायगोन माथो बाथ्राया नंमारगौसो नामाथाय नाथाय आंलाय माबोरै सोंनोना ओमफ्रायथ' जेरैब्लाबो थांनानैथ' थानांसिगोन आरो मेहेर नों गैयाब्लाबो समखौल' नेना थानोसै आं नोंनि फैफिननायनि जेबो आसाथ' गैला थेवबो आरोथ' नंमारगौबो दे इसोरानो जुदि आंखौ बेबायदि गोथाङै दोनदोंब्ला माबाफोर मोनसे सानना दोनदों खोमा जेरै थाङो बिदिल' थांसै आरो जिउआबो आबै हाथरखि औ आबै नैहाय आबै माबा बे गामिनिनो सासे गथ' आरो फुजानि लटारि जासिगासिनोहाय आंनो आबै अब्ला लाबानो जाबायना लानोथ' सानदोंमोनहाय नाथाय लाबानो गैया आंहा जेबोआनो जाफेरा दिनैसिमबो मा होनबावनो खाफालावनो माबा नांजाफेरा लटारिनियानो गैखायाबा फायगौआनो आबै खेबसे लाबावनायनाय जानोबो हानाय ना होलांनायाथ' होलांखागोन बियो दायो फैगोन बुंदों जेबो नङा दे आबै बेखायनो एबार आं नोंनि नामावसो लिरना हरसैहाय एबार लटारिखौ नोंनि नामावनो लानोसै आं आबै ने आंनियावथ' मालाबाबो जाफेरथाराहाय नोंनि नामखौ लिरना हरनाय ना आं र' मोनसे नोंनि नामावनो लानोसै आं मोनोना मोना जायोना जाया नायथारनि र' एबार आंबो आरो खेबसेबाव आंनि नामाव आबै औ लानो आं लानोसै आरो फैसाखौबो आं हरसै नामखौल' नोंनि लिरना हरसां ओमफ्राय सानाबुआलाय हाबुआथ' थांखो माथो न'आव दंमोन दासो आबै सासे लोगोनाव थांदों बियो मोनसे फिसा खामानि दंमोननो दायो फैगोन बुंदों दे होमबालाय